खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। भारतारि अख्रांमा एजेन्सि इसर'आ अख्रांमायाव आरोबाव मोनसे जाफुंसारनो थाखाय साखाफारा। इसर'आ गावनि 101थि मिशनखौ लन्च खालामनो थांगासिनो दं। PSLVनि गेजेरजों बुहुम नायदिंग्रा ग्रहसाखौ हगारनो थाखाय 22 घन्टानि उल्था साननाया जागायबाय, जायनि ओंथिया पलार सेटेलाइट लन्च भेहिकल होननानै मिथिनाय जायो। अख्रांमा बिजिरसं आफाद एबा इसर'आ फोरमायनाय बायदिब्ला बे काउन्टडाउनआ दिनै श्रीहरिक'टानिफ्राय जागायजेनबाय। PSLV C61 नि लन्चआ 18 मे एबा गाबोन फुंनि 5:59 श्रीहरिक'टायाव थानाय अख्रांमा मिरुनि गिबि लन्च पेडनिफ्राय हगारनाय जागोन। बियो इसर'नि 101थि मिशन जागोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला साननाया दिनै सनिबार फुंनि 7:59 जागायदोंमोन। बेनि गासै साननायनि समा 22 घन्टा जागोन। गावनि 63थि मिशनाव PSLVआ आर्थ अबजारभेशन सेटेलाइट एबा EOS-09 खौ लांगोन, जाय सेटेलाइटआ गासैबो बोथोरनि थासारियाव बुहुम बिखुंनि गोजौ गुन गोनां सावगारिफोरखौ सेबखांनो हागोन। ग्रहसाफोरजों अरायसम लाजानो हानाय सावगारिफोरा जाबाय आबाद, अरन नायदिंनाय, खैफोद सामलायनाय, नोगोरारि बिथांखि आरो हायुङारि रैखाथि बायदि बाहायनायफोरनि थाखाय गोनांथार जागोन। आरो बेनि लिरथाइया 1696.24 किल'ग्रामसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों।